Jiga! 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 Kamu gaya nara nolai, kan lau sih pasti nama. Mama nora mau curi noda kebra. Jiga! Masa kebra julun. Oi, mana खालामबाय थानो न'सिङाव लायनोलै? मा खालामनोब्रा रां सानदां रां नोंहा फर्म फिलापनि थाखाय राङा जाबायमोन नामा? रांलै रां बेनोथ' जादोंलै आंखौबो आफायाबो आगोलनिफ्राय दाना माबा रासिनसो लोंग्रा जाबायब्रा आं मा खालामबावनांगौलै आं बाराबा फर्म फिलापखौ खालामाबालानो खामानि खामलासो मावहैसै नामा कयला पाहाराव बिदि नङालै जुदलुन नोंबो नाजा नोंनाबो जागोन आंना आफायाबो दिनैहाय गयसो फानहैदों बे रांखौ मोनब्लासो आं फर्म फिलाप खालामहैगोन ए जिगा नोंनि साननाया बिफां सायाव मोफौ हायाव बाहागोसो जागोनलै बियो दाख्लै बायदि जालै बे गय फाननाय रांखौ साफा लोंजोबबोसो बियो बाजाराव जौ बायनानै गेन्द्रि मावजोबगोननाव नोंसिनि आदिया ना मा बुङो थौ बिजालायखासै नंगौलै जुदलुन थौ बबे बाजारावबा दं बियो मा बाजारमोनलाय बेयाव थागोन दे चन्द्रपारा बाजाराव थौ थौ ओइ जुदलुन जुदलुन ओइ मा हाबा मावनो फैदो ना दरमा लांनो फैदो नोंलाय ना केन्टनसो फैदो मावग्रा मानसि मावबाय थाबानो जायोना बिदि नङालै गामिनि खोथाखौ बिदि मिलाया मिथिबाय गारबालाय थां गारबा हा ओइ मा होनदों गारबालाय थां होनदों गारबा थाब एवनांगौ बबे जायगायाव गारबाखौ मोनलाबायनांगौ जाखो नोंलाय आंनिफ्रायलाय फाग्ला बिदि नङालै बख' गारबा होनदों गारबा नङाबा बे कास्टमारफोरजों बुजानो नोङो रायजानो बुथोंना दा आंनि गारमाखौ होनायनि मा होयिनि मा बुलाबायनांगौ नोंखौ हालालै आङो आरो डिस्टार्ब दा खालाम उन्दुनायफ्राव नै बेखौ बुङो गारबा बबे जायगानि भाषालै बियो मा बबे जायगानि भाषा बिलाय बर' जानानै बर' मिथियाबा मा बिलाय बाबु अबेनि नोंलाय माला फैया हा मा फैया माब्ला बेसे गोबावसो नोंनाव थाफैनाया क'क्राझाराव हा सोर दंग्रोयो सर्ट जानो नाङालै नोङो है मा सर्ट बुंबाय थादोलै बियो गारबानो थां होनानै बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोगोन नालै हाबाब मारै हाथासुनि मोनजानांगौ जाखोब्रा मा एसे रागलि बिलाय नोंनि भाषा जादों नामा बावहाय मा जायाखै अबे खोरस्लिखौ बाख्नाय नुखोलाय आरे नों बर'ना कसारि ओइ बैसाला बबाव नुफेरखो नोङो बबे फाग्ला नुफेरखो नोङो बेखौ नुवाखै बेखौ गारबा होनो बेखौ सुनो होनायखौ मानो सुवाखै नोंलाय बियो खोरस्लि आया जानला मानला होगोन दालै बेखौ गारबाजों थां नों गखायालै आंजों बिदि जोख्लोबथारनांगौ मा खेबना बुस्थुजों बुनो नामादोंलै बियो ओइ बोरैबा सिबला सिबसियो बियो बेखौ जों नांगौ मा जानांगौ बिलाय दखलिबो बे खेग्राग्रा बुस्थुजों मा बिसिला बिलाय सिखौ लाजोबनांदों ओइ आदा दिङा सोमथानाखौ बासायलाय आदा दिङाखौबो होआखै नोङो बे सादा जादों मानसिखौनो ओइ नोंसोर मा जालायबाय थादोंब्रा जुदलुन मा जादों नोंहा मा जादों माबालै मानसिया बोरैबा भेजाल गोनांसो भेजाल हगार आं बाबालै बेखौ आं थांसैसैलै बारा जुदलुन थांगोनसो आङो गंगा एसे बुजायना होलाय बेखौ बाबाय आं दलर सिरिथा खोनासं बर'फोरनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो अलखद समा दिनैसिमबो गोमोरनानै थाङाखै बेफोरबायदिनो जोंनि बर'फ्रा सेरखाय बेखाय जानानै सानजा सोनाब साहा खोला मोनफ्रोमबो दिगजों जिउ खांबोदों बेबायदिनो सानजाथिङै थानाय सुबुंफोरखौ सानजारि बुङो बेबायदिनो आरोबाव सोनाबारिफोरखौ बोदोनारि बुङो आरो खोलाथिं थानाय माग्रा
बुंनांगौ जानानै फैबाय दा बेफोरखौ लानानै बर'फोरनि रायलायनाया सोलाय सोल' जादों हगारलाय दिगा हगारलाय नोंसोर मा सोलायबाय थायोब्रा बोरैबालाय मानसियानो रेजाल्ट गोनां माबा बै खेंख्रा खेंख्रि बुस्थु माबा सिबजा सिबसि खालामदो बोरैबा सिबजा सिबसि खालामनायाव जगमोन नांनानै भुट्टा गोलैना थानायबा मा जागौमोनलै बे मानसिजों गोदान बाथ्रा सोफैदेरलाय बेवहाय मा जगम बियो हा मा जगम बियो बर'ना कसारिलि नोङो बेखौ बुङो बर'खौ रायलायगासिनो दङ बर'खौनो बुजिया सटबट नोंखौ बे आदायाव हमथाया होमबा नोंनि खोमाखौ एरै हमनानै जथा दामनाय बायदि टिं टिं दामनानै सेस खालामगौमोन आं नोंखौ दिनै ओरैबायदि दामगौमोन नोंखौ खाम दामनाय बायदि आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो मावनायाथ' हमथादोलै नङाबा हमथादोलै नङाबा आरो दाखालि सादा जानाय थाइसे फैसाखौनो बिफिनबाय थादों आं बिनो मा सोर सिनियर बेयाव सोर थाफायदोंलाय लावहोगोन बेखौ मालावनो जिगानो मोनसे बर'नि गेजेराव जायगाखौ लानानै बेफोरबायदिनो सोलाय सोल' जाबोबाय मिथिबायलै आं बे न'खौ न'थाय मानसिया नोंसोर बेबायदि बुंलायनो नाङा जोंनि मावनांगौआ जोबनानै थाङाखै बुजिबाय दिनैनिफ्राय नांलायनो नाङा सानैजों हिनसिक लालाय दे दाबो बोराब गाखिलै आं लागारनाय नङा नों दलद था होनबा बेबो दलद थागोन गोबालाय माथो दारजियो बेना मा दारजियो फाग्ला गोजालै